गुबुन आफाद ट्राइबेल आफाद बा बाक्सा जिल्ला ट्राइबेल संघनि जोथोनाव गुबुन गुबुन मावथिफोरनि जोथोनाव जों जयैनो नैबे निउस चेनेलखौ बेखेवनायनि गेजेरजों जोंनि जि निउसनि फोसावनाय थागोन बे फोसावनाया जेरै दिनै बुहुमनां आबहावा सान बे आबहावा सानजों लोगोसेनो दिनैनि बे निउस चेनेलनि जि गायसंनाय सान बे गायसंनाय सानाबो बुहुमनां जानो हाथों आरो गोग्गो गोथारै मोजांथार खौरांखौ फोसावनो हाथों बेखौ आसा खालामनानै आङो दिनै बे बेखेवनाय हाबाफारिखौ बेखेवनायनि थाखाय आङो आखायाव लायो।